रायजो राजा नोंथांमोना बयबो खोनाखादों मानोना जोंहा कास्टम बसुमतारी बिथाङा थांनाय माने MLA बिसायख'थि फोसावदिं मेलाव जायफोर माने फरायसाया MIL बड' साबजेक्ट MILआव 100आव 100 लाखिनो हागोन 100आव 100 लाखिनो हागोन बै फरायसाफोरनो मा होनाय जागोन साफायाव 3 लाख माने 3 लाख खरै माने मा होनाय जागोन बान्था होनाय जागोन होननानै बिथाङा फोसावदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव जोङो नुनो मोनबाय बावैसो सिगां मैया रिसेन्टलि जोंहा बिक्रम दैमारि बिथाङा जोङो सावगारियाव नुनो मोनदों जोङो भिडिअ नुनो मोनदों सासे फरायसाखौ माने 50,000 बड' MIL आयदायाव 100आव 100 मोननायनि थाखाय 50,000 रांनि मोनसे चेक माने गथायनायखौ जोङो नुनो मोनदों। थ' बेयाव जोङो साबायखर बावगोन मानोना 50,000 चेकखौ जि गथायबाय बेखौ बेनि थाखायबो जों साबायखर बावगोन। दा बाथ्राया बेसो जाय समाव बिथांमोना प्रमिस खालामदोंमोन जाय समाव बिथांमोना इलेक्शननि केम्पेइनाव बिसायख'थिनि केम्पेइनाव 3 लाख थाखा होनायनि बिथांमोना जि फोसावदोंमोन दा बाथ्राया बेसोमोन आरो जायफोर माने टपार जायफोर माने हायार सेकेन्डारियाव जायफोर माने टपार लाखिगोन ना मेट्रिकआव टपार लाखिगोन बै व्यक्तिनो सुबुंनो 5 लाख माने बान्था होनाय जागोन होननानै बिथांमोना फोसावदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। दा बाथ्राया बेसो रायजो राजा नोंथांमोन 5 लाख आरो 3 लाख होगोन होननानै दा बे समाव 50,000 होनायासो माने खोब माने दुखुनांथावना जाबाय रायजो राजा नोंथांमोन। माने जाय समाव फरायसाफोरा बिथांमोननि जि कमिटमेन्ट जि खोथाफोरखौ खोनानानै ओरैबायदि माने 3 लाख थाखा आं लाथारगोन बेबायदि थांखियै बिथांमोना गोबां खस्थ' खालामदोंमोन आरो गोबां फरायदोंमोन जायनि जाहोनाव खस्थ' खालामनायनि थाखाय बिथांमोना नैबे 100आव 100 माने बड' MILआव आरो मोननो हादोंमोन रायजो राजा नोंथांमोन। दा आंनि बायदिब्ला नोंथांमोननिब्ला मा सानो नोंथांमोना मा सानो बेखौ मिन्थिया खिन्थु आंनि बायदिब्ला माने बै फरायसा फंबाय बिनानावमोनखौ माने थगायनाय बायदि जादों आरोना 3 लाख होगोन होननानै 50,000निल' चेक होनायखौ जोङो माने थगायनाय बायदि जादों आरोना। बेनिफ्राय आसा खालामदों दा बिथांमोननि थांखिया बेसेबां माबायदि आवगायदों बेसेबां माने बिथांमोना मा थांखि लादों नङा होमबा ना सासे सानैनोल' होगोन ना गासिबो 100आव 100 मोननाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरनो होगोन दा बेखौ जोङो बर्थमान जोङो मोनथ'नाय जायाखै मानोना दा बुंनो थाङोब्ला बर्थमान माने 244 जोंनि बर'फोरनि गेजेराव 244 जन गथ'फ्रा MIL आयदायाव गावनि बड' MIL आयदायाव मोननो हादों। थ' आङो बे समाव खावलायगोनसो मानोना नैबे 244 जेसेबां माने गथ'फ्रा MIL बड' MILआव जाहाथे 100आव 100 लाखिनो हादों जोंहा कास्टम बसुमतारी बिथाङा कमिटमेन्ट जेरैबायदि होदोंमोन थांनाय MLA बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव थ' बेबायदिनो 3 लाख होजोबोब्ला जोबोद गोजोनथावना जागौमोन आरो बै जिथुनाखि फरायसानि जिथुनाखि एडमिसननिफ्राय लानानै मोजां फरायसालियाव मोजां साबसिननिफ्राय हामसिन माने फरायसालियाव बिथांमोना एडमिसन लानानै जाहाथे सोलोंथाइखौ लानो हागोन बे 3 लाख रांखौ मोननो हायोब्ला थ' बिनिखायनो आङो आसा खालामो जाहाथे जा बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव जि कमिटमेन्ट होबाय 50,000नि जायगायाव 3 लाख रां जुदि होयोब्ला जोबोद माने गोजोनथावना आरो बाख्नायथावना जागौमोन आरो फरायसाफ्राबो जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो फरायसाफोरनि गारजेन बिमा बिफाफ्राबो जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो बेखौ नुनानै उननि जि लाइमोनफोर जेनेरेसनफ्रा उननि बेच बे थाखोनि लाइमोन फरायसा फरायसुलिफ्रा आरो बिनिख्रुइ बांसिन
माने मोजां रिजाल्ट खालामनो थाखाय बिथांमोना आवगायबोगोन, नाजाबोगोन, गोसो होनानै फरायगोन, बेखौ आङो माने साननानै मोनदांदों, आसा फारिदों। माने बिनिखायनो जिथुनाखि कमिटमेन्ट, 50,000नि जायगायाव नोंथांमोना जुदि 3 लाख जुदि होयोब्ला बिराद मोजां। आरो जोंनि बर'लेण्डनि सिङाव, जोंनि बिटिआरनि सिङाव, जोंनि बर'फोरनि गेजेराव माने ओरैबायदि सोलोंथायाव मोजां जागोन, दावगागोन, माने गथ'फोरा ओरैबायदि कम्पिटिसन खालामगोन, ओरैबायदि बादायलायगोन, माने 3 लाख रांखौ मोननो थाखाय। माने जाहाथे 3 लाख होगोन होननानै 50,000 होनानै जाहाथे बिथांमोना थाया। माने आंनिफ्राय बिथांमोननिसिम खावलायनाय, जाहाथे बिथांमोना 3 लाख रांखौ होयो। थ' जोबनायाव आङो बेखौनो खावलायबाय, मानोना बेफोरो मोनसे गोसो सिंनि मोनसे फरायसा फरायसुलिफोरनि मोनसे मिजिं, मोनसे आसा आरो खस्थ' खालामनाय आरो नाजानायनि फिथाइ। थ' जायफोर माने एचिभमेन्ट खालामबाय, जायफोर फरायसा फरायसुलिफ्रा टपार हायाखैबाबो डिस्टिंसन, स्टार, ओमफ्राय गोबां बेबायदिनो फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, थार्ड डिभिजन, माने जा पास खालामबाय, जा एचिभमेन्ट खालामबाय, फंबाय बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसे रोजा रोजा कंग्रेचुलेसन, साबायखर बावनायखौ जासिनाय थाबाय। थ' रायजो राजा नोंथांमोन, दा जोङो बे समाव जोंनि गारजेनफोरा, बिमा बिफाफोरा बेबायदिनो गोबां जोथोन लानाया खोब गोनांथि दङ। मानोना गावनि जोङो फिसाफोरखौ जोथोन लायाबा जोङो बे जिथुनाखि फिथाइ, दा फिसालानि दा फिथाइ, बे फिथाइखौ जोङो मोजाङै मोननो हाया। माने जेसेबां जोथोन लागोन एसेबांनो मोजां फिथाइ, मोजां फलखौ मोननो हायो। आरो बे समाव खावलायगोन जाहाथे फंबाय बिनानावमोनाबो दा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव आरो बिनिख्रुइ बांसिन माने फरायगोन, आरो बिमा बिफानि बोसोन, बिमाफोरनि साननाय आरो सिमां, बेखौ जाफुंहोनो थाखाय, मोगथां महर होनो थाखाय आरो बिनिख्रुइ बांसिन फरायगोन। इयुनाव नोंथांमोना माबा मोनसे साख्रि बायदि बायदि माने आयदायाव, बिथिङाव साख्रि मावनो हायो, गावखौ दानो हायो, गावनि आथिङाव गाव गसंनो हायो, समाजनि खामानि मावनो हायो, ओनसोलनि खामानि मावनो हायो। थ' बिनि थाखाय फिन खनसे बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिनानै दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि, जै बर' हारियाव गोजोन, खौसेथि आरो जौगानाय आरो गोरोबलायनाया अराय गोजोर जाथों, बेखौ हास्थायनानै दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनबाय। गोजोन्थों, जै जाथों।